Oitasar Goromra Durga Puja Bidu apa sih? Iya saban aja mana? Iya sabra iya ha. Halo. Iya thajai na. Wah, iya lah ni roh. Apa rena ne mundu apa je? Không muốn đồ bố muốn đồ bên sao bây giờ đi bay à không mang A few moments later là jurnal ini room terhajar na nah bos itu romansa gaya siang kau pergi na aku mesti kita bakar bay bay ni be ini room bebe Lebih ekdom ge saus butak rasanya mudah ya rasanya ekdom gila enggak lah bisa saya reman siapa sih karena nih oh papska bibornya papska karena ya gila oh karena karena udah udah ya alah aja karena aja mana mana udah mana ke itu aku marah ini malah jadi kelihatan apa ini malah orang yang munu burung halnya ini malah dia ke dia bayar masa nih Ale ayo jiper jiper nih hot lah le manusia mana wow Uriarna open sih ya tangan roh lah ini ayo uri kau manusia Uriarna kah Durga Puja biji mata ya. Keren kok. Itu namanya apa? Itu saja ya, Ro. Durga Puja biji ya, Rena. Rai musa sih. Ayo. Ang itu orang haiba. Nah, malah ya, beda. Nah, yau asan kira gari badi sih. Ayo, sila sina ya. Kau lah, nanya, urai. Wah, ayo, yang jalan, Ustaz. Thank you, bagi. Thank you. Nurung di warna. Lihat. Dia tunggu mana kari bodong nggak usah. Non copyright. Oitasar Goromra Durga Puja Pwede aja tulah bos indok kalau nih mir gonggong kapak ya tot ayo nali mudah tapi dulu ayo halo aja ya kerar dong bawa ayo halo mir gong lu sih tidak woi delay ayah kali banget nunggu lah ayah
खोन्थादोब्रा चावमिनखौ आदै बिदि सावो लागाव एवख'ना रुखो मानो ओरै हिलायबाय थादों बुस्थुखौलाय माखारदों मा बे रखम आरोना बुस्थुआ दावराव नायखादोब्रा नागोन ना नागोनथाय नागोन ना नागोन नादों आयौ बेलथायनो रोंबावो जोंनि बाथासिनि दुर्गा फुजा ओरैबायदि मानसि जायो आरोखि दुर्गा फुजा जोंना बाथासियाव माबायदि जायो एकदम सुपार एकदम मस्त दामाखादा बरिया दख'ना खेल दंना आदा दख'ना खेल दा बियो ओइ बरिया नै बिदि गिदिंबा दख'नाखौ मोनगोन आरो ना नाम्बार मोनसे नांबानो आरो दंबावो ओरैजाय मा मोनो बेयावलाय माने मा मोनो बेयाव नैलाय बबे मोनसेयो बरिया लागाव बबे मोनसेयाव मा गैया आयौ बिदि जायो आरो हरबाव बिदि जायो नामा 50 थाखा लादों आनलाखि मादों नोंलाय मा मबाइला माबा फैलाय आयौ मानसिया नायहैया मारै Anak bisa doang, malah kagetnya satu orang suruh gua. Manusia, dua guyamon, muslim bukan siapa tahu rukuna. Wah dua guyamon jauh, ada muslim baca siapa? Walai, muslim bukan siapa tahu dua guyamon. What? Muslim bukan siapa dua guyamon bustu aman sih makanya. Ya habis ini. Sorry, getting lah mau sini apa? Getting mesti lah mau sih. Jadi main kita biner nah, Durga Puja ni main kita. Rokoman saya yo, danger man saya tu so. Orang dah. Toh, danger man saya so ada dalam ko ayo main kita ko. Durga Puja biji saya na birat danger man saya lah. Ayo, aksi. Nih jenah medang butuh isi lagi mendang. Tangger deh, lalu kemudian. Gak salah nih bisa lama nunggu, nak kita harus sabar manusia. Lama hari musuh. Gak salah manusia nah. Guys ini nih abu ha. Dalam aku kendia aku lingbu nanti. Umai, premier lagi cengar saya gulam project aku. Urai badi manusia nih. Get ni benar kada muslim aja. Uri kenar mana uri naik uri ni. Lah rokom dah tu ni. Ang singa amna lah benda tangga sinar na. Kalau jangan tu na singa hamna lah bah.
ओरै दसे बेराय थांनायखौ नांलालै हाला ओरैबायदि माबे दखानाव हाबनो नागिरखो नोंसोर माबा नै जों मेथाइ दखान गोजा आरोना गासिबो लोगोफोर मा गोसो आब' मेथाइ दखान दोन बेखौ मा गोसो जानाखै दा ओरैबायदि आरोना मेथाइ दखाना दुर्गा फुजायावसो बिदि मोनजायो माने बेलेग टाइम मोनजाखाया दा माला मोनजायो मोनजायाब्रा नै आब' होनदों माला मोनजायो आब' मोनजाया दा मोनजाया अनलि फर दुर्गा फुजा लोखि फुजा मेथाइ कालि फुजायाव मोनजायो जारला जागलाय नैलाय आब' कालि फुजायाव मोनजायोबा मेथाइखौ गोलोमजोबोलै गाइस नायलांबाय नोंथांमोना खुदैखौ नाङा सोरबा मोनजायोब्रा खुदैखौ नाङा गाइस आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आब'निखौ कारेक्टखा साबस्क्राइब दै साबस्क्राइब नो साबस्क्राइब अनलि फर साबस्क्राइब गाइस नायजा जों आब'जों नोगोर गोलोमबायलै ओरैबायदि अयथासार गरमखा ओरैबायदि आरो माने आब' नै जि लादों आरोखि भिडिअ अयथासारखालै नायजाया गोलोमफ्रुजोब्बाय ओमफ्राय दा मेदामबो थांखो सासेया डाइरेक्टखा ओरैबायदि मानसिलै नै आया आं दुर्गा फुजायाव बिदि मानसि जागोन सानाखैमोनलै नै गाइस गोलोमजोब्बायलै एसेनोरैमोन फेमिलिफोर जि खावहोजोबनो नायनानै इन्जय खालामलायनै बाब मोस्रोमसो आब' सोरखिनो हागोन ना हाया थासारखा दा मा होनो आरो गैला नै सोरखिनो हागोन हाया मोनाबाय डाइरेक्टखा डाइरेक्टखा जोबनांगौ जिफोर होजोबनांगौ डाइरेक्टखा मेदाम मा बुङो मेदाम हागोन हाया दावगानो नोंलाय बाहाय हागोन हाया मोसायाबा जों मोसानोसै एरखम आरोना डेन्जारलै वाव आयौ जोंनि दिखियाजुलि बाबायाव बादासुरा बिदि मानसि आं जिबनावबो सानाखैमोनलै फार्स्ट टाइम आयौ मिथिंगा बाहाय लोगो मोनो तामिलनाडुनि दादागिरि दन बेनो आरोना खेला हाबसिगोन नै दायो ओरैबायदि मानसिखालाय मा कसम नालाय जोंनि राजस्थानाव बिदि मानसियानो जाया मा कसमलै बे जायगायाव मा होनोमोनलाय बेखौ दिखियाजुलि दावदै खेला आरोना ओइ नैयाव मोनगोन खोमालै दावदै खेला होनोना मा मोनो ओमफ्राय दावदै बयलार हांसो बेयावलाय गिदिंनांगौ आयो ओरैबायदि आरोना ओरैलाय मा मोनो ओइ आदा मा मोनो नङा मा मोनो मा मोनो दावदैल' मोनगोन ओरैनो कुमार ना खोथाया दावदैल' गथाखौ ओरैबायदि आरोना आदा दावदै मोनो ना बरिया बाजै मा मोनो गिदिंमान दावदै मोनो आरोना गासिबो गिदिंमान दावदैखौ मोनो नाम्बारा बेसेबां होनदो बाजै र' नायनो र' नै बेयाव मा सोरबा गोसोनायखौ आखरखौ जिरायबा जोंखौ गाज्रि मोनो गाइस
ए दं B dong, C dong, D dong, E आरो ला ओरैबायदि खेल गेलेबानो मोनगोन आरो नोंथांमोना गेलेफैनो हागोन बरिया ओरैबायदि आरो ना इयाव फुरा दावदैनि बायदिसिनानि खेल गोजा आरो ना ओरै खेबसे नायबावनो ओइ माथो बेलाय बाइक पार्किंसो दाउखौ खावा मोनो ना बागे नुवाबा मोनो ओरै माकेल ओइ माकेल बेलाय दाउनि माबैसे मासे मोनगोन आयौ बथुसरासो दं नामा खेला रखम आरो ना बा ओ मायावगो बरिया लागाव मायाव नाङो नायनि आरो ना होबाय होदो गाइस सोरसो मायाव मा सलायबो होले ओइ थाइबाया बे माबा आरो ना दखिना गाइस मा थांखि सुनांदों मोनासै आरो ना बाइफोर मोनासै आयो गाज्रिलै ना बेयाव दावदै खेल दंमोन बिराद डेन्जार आरो ना खेला दावदैनि खेल गोजा गोलोमजोब्बाय नै बागिनाबो दं खाथियावनो हरनि सम बारा मोजां नुवा गोलोमजोब्बाय आरो ना बेयाव लकेल ना मोनो बयलार मोनो हांसो जोब्बाय ओमफ्राय मा मोनो हांसोनिफ्राय मोननैल' दा मोनसे लकेल दाउजों ओमफ्राय बयलार लकेल आरो बयलार 10 थाखा 10 थाखा लागाव जोंनि दिखाजों फैना गेलेफैनो हागोन नै बेनो आरो ना दुर्गा फुजानि अफाराव मा फैयो नायो आरो ना इयाव नाम्बारखौ सोरनि हानि लाखियो सोरनि लाखियो सारि नाम्बार सोर दं गैया रावबो होनाय जायाखिसै बेयाव कम्पानिया लाब जालायबाय कम्पानि लाब ना बाबाय दावदैखौ नागाराखै थांबाय आरो दावदै ना दे मामा नों मा लादों दे खिथालाय आंनो नों मा लादों खिथालाय बिलुन लादों दुर्गा फुजाया माबायदि मोजां दा ओरैबायदि फाग्लालै नै जानला मोनला मानसियानो फाग्लालै ला बरिया नै होलायबाय इयाव ओइ आब' कपिराइट फैयो मालै ने ओइ खाथियाव कपिराइट फैया बाय लांसैना ओइ खिथलाय मोनामोनहाय ओइ थांगौ ten syariat ma hangseu ten syariat nung mana nanggo masa ni sari hang mana sariyaw nung mana nanggo wah daw stau lah saja wah kayak daw stau lah daw kono kadem ya nih dawan nih wah daw stau nih
फाग्लालै बे बिदि जायो ओइ नानि नोंसोर बे थाबादों दाउ सिखावजों आयो आं रानि आं माने खावनो सानदों इखौ रानि आं खावनाय सानदों नोंखौ खावनाय सानदों होमबाबो नायगोन आं नों माने खावनांगौ दाउखौ अबेजों नोंखौ नायदोंना जोङो खाथियाबोनो जायोमोन मोनब्रै बेसेबां नाङालै लागाव र' 9 Woi, sedang lagi. Try capture ribet. Bisa. Ending. Sari 6 Kot. Ayo. Basi itu mana? Kipi mencoba. Bajar lah. Kipi. Kita basi ini arna ye. Gagam gitu kah basi ya? Jadi dukana. Atasnya Durga Puja fैबा बिसिनाव डाइरेक्ट हाबफैजे मोनजोबो नै आलुबो मोनबावो खोमा दां नै बाजिनाव आयै फाग्लासो दैबो मोनो नै लागां बाजै गारि थाव मोनदा पेट्रलबो बरिया मोनो लोगोफोर एसएनएल फेमिलिनि लोगोफ्रा बेसेबां नायो मा होनो बाटासि एरियानि आरोना दिखियाजुलि बाटासि एरियानि एसएनएल फेमिलिया बेसेबां दङ बे बाजिना लांफैगोन हागोन आरो थावखौ मोनानि समाव 1000 मोनायानो जा बाजिया हरगोन दा बाजै आंनि नामखौल' होनबानो जाबाय दा एसएनएल माने सिमां माने हरगोन आरोना थावखौ फैसाल' होनांगौ 1000 मोनाबाबो हरगोन आरो बाजिया गाइस आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन मानोना फुजानिफ्राय फैबाय दायो न'आव मोनफैबाय आरोना ओंखायनो बिराद गरमखाय भिडिअखौ बारा खालामनो हायासै ओंखायनो दिनै एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट जय हिन्द जय भारत